खाख्लारि माइनाव खाख्लारिनि हाबायाव मोनफैबाय नै हाबलांसै हिन्जाव लागोआ मेंनानै गारि गोजान गाखोबोदों 400 किल'मिटारनिफ्राय बांसिनसो जागोन ओंखायनो जि मेंना फैनाय खै घन्टा 9 घन्टा जादों गारि गाखोना फैनाया गलाघाटनिफ्राय डाइरेक्ट अदालगुरिया हाबा जाफैबाय माइनाव खाख्लारिया बिथाङा दिनै बिथांनि हाबा जों हाबाखौ नुफैयासै फैनाया लेट जाबाय जोंना नैबेयावनो गोथार जुलि जानानै थांबाय माइनावयानो Kali lah pun.
जानाय लोंनाया पुरा सोलिगासिनो दङ गोगोम जाखादों बेनो आरो माइनावनि हाबायाव मोजां नै न'फोरा नै बिदाया उन्दुनो ओंखारनाया जाथारला माइनावजों खि गारलांजाबाय नै गैला बिलोगोआ खारला खारबाय लोगो माइनावनि हाबाखि मोसा मोसा ओरै हिन्जाव गोदान लागोआ थांसिगोन बिराद गोजान जायो 400 किल'मिटार जागोन 400नि आबाव दङ थांसिगोन नै हिन्जाव गोदाननि बिदाया थांसिगोन नै माखासेयालाय माखासेया मारै नांदों मोजां जाबाय थांसै अ थांसिगोन मोसाग्रा मानसिफोरखौ नुवाखै आं गैला जालांसै gua ăn gà không mấy ăn tôi là cũng vậy ăn mình cứ vậy ăn gì ăn mình nè hả gà á hả đi Honda Lokasi udah kelar.
이거